खुलुमबाय गासैखौबो दिनै खोब दुखुनांथाव जाथाय मोनसे जालांदो जेराव 11 सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादों आरो लोगोसे प्राय 200 सुबुंफोरानो इन्जुरि जादों जायफोरखौ हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादों आरो बे जाथाया जादों एमपिनि हारदा होननाय थाइसे जायगा आरो जाय जायगायाव इल्लिगेलै गंसे फेक्ट्रियाव मानसिफोरखौ खामानि मावहोदोंमोन आरो बै खामानि मावबाय थानायावनो बै फेक्ट्रियाव गंसे ट्राकआव अर नाङो आरो बै अरानो बै फेक्ट्रियाव थानाय आरो खाथि खालानि गासै एरियायावनो अर जोंब्लावजोबो आरो नोंथांमोना खोनाबा आसरित मोनगोन जाय अरा प्राय एफेक्ट खालामदों माने मानसिफोरखौ सुबुंफोरखौ बेयाव खाथि खालायाव थानायफोरखौ प्राय 12 किल'मिटार गोजानालागै माने बै अरा एफेक्ट खालामदों आरो बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ आङो माने बे भिडिअखौ लाबोनायनि माने उद्देश्यआनो जाबाय जोंनि आसामनिफ्राय बहुत गथ'फोरा बिदि कम्पानिफोराव फैनानै खामानि मावफैयो खामानि नागिरनानै मानोना जोंनि आसामाव बेफोरबायदि खामानि मोननो थाङा खामानिनि अभाबनि थाखाय जोङो बाहेराव फैनो गोनां जायो नाथाय फैनानै एसे माने अबे कम्पानिया मोजां अबे कम्पानिया मोजां नङा अबे कम्पानिया माने लिगेल बेफोरखौ जोङो आसलते मिथिया जायखिजाया जेराव एसे रां गोबां मोनदो जेराव माने 100-200 बारा मोनदो बेयावनो जोङो खामानिखौ मावो आरो बिदि मावनायनि फलाव दिनै माने बेफोरबायदि घटना जादों जाय घटनायाव नोंथांमोननो आङो खोन्थाखादों बेसेबां जों जिउ गोमादों आरो बेसेबां माने इन्जुरि जानानै दोङो दा खोन्थाया जाबाय मा बे फेक्टरिया गंसे माने माबा बानायग्रा गथ'फोरनि जि दिपावलीयाव बमा गावो बैफोरबायदि बमा बानायग्रा फेक्टरिमोन आरो बे फेक्टरिया माने इल्लिगेल कुनु माने सरकारनिफ्राय जेबो माने पारमिसन गैयामोन नाथाय बै फेक्टरियावबो सुबुंफोरा खामानि मावनानै दंमोन मानोना जेब्लानो मानसिफोरा अभाब होननाय बुस्थुआ ओरैबायदि जाहैयो जेराव माने लिगेल इलिगेल जेबो मिथिया रांल' नांगौ बै समाव आरो थिग बिदिनो एसे सुबुंफोरा बेयाव खामानि मावहैदोंमोन आरो मावनायनि फलाव मैया ओरैबायदि जायो जेराव माने अर नांनानै गासै कम्पानि बै एलेकायानो माने धंख जालांनो गोनां जादों जायखिजाया नोंथांमोना खबरखौ माबोरै मोनखो लोगोफोरजों शेयार खालामलाय आरो बेफोरबायदि जाहाथे आसामनिफ्राय फैनानै जानला मानला कम्पानिफोराव खामानि मावा मोजाङै एसे मिथिनानै लानानैसो बै कम्पानिफोराव खामानि मावथो नाथाय जायखिजाया सरकारा बुंदों जे गासैनोबो जायफोरा माने जिउ गोमादों बिसोरनो 4 लाख करि हरगोन होननानै माने जानायदों थेवबो जिउआ जिउना 4 लाख सालाय मा गेदेर बाथ्रा नङा कत 4 लाख खामायनो हागौमोन बै सुबुंफोरा जुदि थांनानै थानायमोनबा जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामला लोगोसे आंनि जि सिगांनि भिडिअफोरखौ नोंथांमोना नायाखैबा बै भिडिअफोरखौबो आंनि चेनेलाव हाबनानै नोंथांमोना नायनो हागोन खोब मोजां मोजां स्ट'रि दं आंनि चेनेलाव नोंथांमोना नायनानै इन्टारेस्ट मोनगोन जायखिजाया लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम मोजाङै था गोजोनै था गोजोन्थों।